खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राजिब बसुमतारी आरो बे समाव बर' थुनलाइ आफादनि गोबां दखरा एबा जिल्लानि बोसोरसालिया जुथुमा एबा बोसोरारि जुथुमाफोरा सोलिगासिनो दं। थिग बेबायदिनो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बरसला दखरानि 53थि बोसोरसालिया जुथुमायाबो जोबनानै थांबाय। आरो मख'जाथावदि उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बरसला दखरानि बर' थुनलाइ आफादनि एबा बरसला दखरा बर' थुनलाइ आफादनि गोदान बिबानगिरि महरैबो बे समाव थिसननाय जाबाय। बरसला दखरा बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि आरो गाहाय नेहाथारि महरै बे समाव गसाइ स्वर्गियारि आफादगिरि गाहाय नेहाथारि महरै नबिन बसुमतारी बिथांमोनखौ गोदानै आफादगिरि आरो नेहाथारि महरै थिसननाय जायो। बरसला दखरा बर' थुनलाइ आफादनि बे बोसोरसालि थामहिनबा 53थि बोसोरसालिया जुथुमायाव सनितपुर जिल्लानि बर' थुनलाइ आफादनि गोबां दैदेनगिरिफ्रा बाहागो लानायजों लोगोसे बरसला दखरानि आरो उदालगुरि जिल्लानि गोबां मेलेमजिबि बिथांमोना बे हाबाफारियाव बाहागो लायो आरो बे हाबाफारिजों लोगोसे गोबां माने हाबाफारिबो बेखेवना होनाय जायो होननानै बे समाव मिथिनो मोननाय जायो। दानिया फैदो बिदिब्ला गोदानै बरसला दखरानि आफादगिरि गसाइ स्वर्गियारिजों लोगोसे नरसिंह बसुमतारी बिथांमोना बे जुथुमाखौ लानानै माबायदि बाथ्रा बुंनो जों बिथांमोननिफ्राय आबुङै खोनासंदोना लादोनि। दुवार आगते बा नवबर्ष 2026 समाजनि आगे आगे गेजेराव बरसला आঞ্চলিक बर' साहित्य सभार আজি एनुअल कन्फारेन्स एनुअल कन्फारेन्स आमार पुरनि कमिटिखन नतुन कमिटि गठन आरो এই नतुन कमिटिखने अहा दिनबरत अब्लासो जोङो मोनसे हारि हिसाबै संस्कृति रक्षा करिबर कारणे बा आमार ससियलिज्मनि प्रजन्म स्टुडेन्ट गेजेरजों কি ধৰণৰ পৰিচালনা কৰিলে हारि गावनि हारि हादर राव थुनलाइ हारिमु बिथिंखौ जों रैखा खालामनाय बे जोंनाव केनेকুৱা जोङो रावजोंबो जोङो एना एनि जानाय रावखौबो जोङो कमिटि गठन करा হৈছে गावनि हारिनि गाननाय जोमनाय राव थुनलाइ हारिमुखौ जों नेवसिनाय बे जोंनि गेजेराव थानाय थायोब्ला निर्बाचन करिले नेशनेल भाबिसुनिफ्राय जों जानगाराव थानाय जागोन। बेखायनो आं दिनैनि बे गेवलां मेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ खावलायगोन जे जोङो साफ्रोमबो सुबुङा जों नेशनेलिज्म बिलाइ आरो लोगोते अहा 3 बोसोरर आरो ससियलिज्म जों समाज हिसाबै जों थांनानै थायो सन्तुष्ट होके आमी मोनसे समाजाव जों थांनानै थायो आरो बे समाजाव जों मा जानांगोन सहकर्मी बिलाक बयजोंबो समान मोनथाय मोननाय समान रांखान्थियारि रैखाथि मोननानै बयनिबो हेफाजाबजों बोले बोले लागि लोक लागि आमी अधिवेशनखौ मावलांबाय थागोन आरो जों बेयाव आमी खौसेथि आहि আজি इउनिटिखौ जों दिन्थिनांगोन अब्लासो जोंनि बर' हारिया আজিৰ খবৰ मोनसे আপোনালোকে দেখিছে বহুত আমাৰ बुहुमाव थांनानै बरसला অঞ্চল আৰু ইয়াতে আমন্ত্ৰণ কৰি আহা মুখ্য অতিথি বৰসলা গুটি বৰ থুনলাই আফাদনি সকলো আহি সহযোগ কৰিছে সেই गेवलां मेलखौ অধিবেশনখন পাতিবলৈ পাই আমি ৰাইজ মালিগাঁও বাকী হিচাপে আমি বহুত সুখী।